खुलुमबाय लोगोफोर दिनैनि ब्लगा ओमफ्राय लाफा दोलोजों ओमफ्राय कफि रुनाय मिरामिस बेदर गैया नङा होमबा सानफ्रोमबोथ' बेदरबो जाबाय थानो हाया दाखाल अमा बेदर आथिं रुनाय जादोंमोन एसे दंबावोमोन बेखौ थांनाय हराव मारि जोब्बाय मोनसे बुस्थुखौ आं दासिमबो नोंथांमोननो खोन्थानो हायाखै दाउ बेदर रुनाय जानो नागिरनाय ना जायाखै मोनसे जिनिस गैयिनि थाखाय आं मावनो हायाखै बे खामानिखौ लाबोगोन बे बाराव गुवाहाटीयाव थांनाय जायोब्ला लाबोनो हागौ बै बे मेडिसिन स्पेशल मेडिसिन नागाफोरनि बै जिनिसा थायोब्ला ओरैबायदि मोजां जायो गोथाव दा बिदिब्ला जों कफि रुनायखौनो एसे खोन्थासाबनोसैलै ओइ बेगम बे जाहैबाय कफि रुनाय गांलाब गांथां मैदेर खोमा ओइ बिदिया गोग्लैजोबनोसै बे कफि रुनाय दे न' हालदै ओमफ्राय जेबो मस्ला मस्लि गैया जेबो गैया आरोखि ओमफ्राय नै बेजों दङ लाफा खारै ओंख्रि बिदि आरोखि बेफोरबायदि बेजोंनो इन्टारेस्ट मारिनायसै ओमफ्राय बेगमाखौ खोन्थानो हागौमोन बेगमाखौ खोन्थाथ'ला दिनै बेगमाखौ दान्दिसे खोन्थानो हागौमोन दा खोन्थाथ'ला ओमफ्राय ओरैहाय सोर ओंखाम मारिबाय थादों नायहैनो दं आइदै माथो मारिनाय मामे दरजाया माजों हा मा खालामदों टेम्पालि बाबा हराव डिउटि मारिनानै उन्दुनाया मुखुब जाथारदोंलै टेम्पालिया आयु हाबाब देरबाय ओइ टेम्पालि ओंखाम उखैबाय हा ए ओंखाम उखैबाय आयु टेम्पालि सिखारबाय बे खारसिगोन बियो मेजेम जाबायलै जाजासिगोन बियो टेम्पालिया नै मामि वाव आयं दिलि आयु लाफा ओंख्रिखौ जायाखै नोंसोरो हा आयंआलाय आयं बानलु जानानै साला गुंग्रे गलायदों नै गन्थङा ए बा माथो बिना पिंक कालार लायबावसो बिसोरनि ओंखामखौ खोन्थाथ'ला आङो ओमफ्राय बेलाय होहाबखायो नै बिदि जानाया ने मा दिनैहाय नङा मा होननानै बुङो खारैजोंसो जाबाय दा ने आयं ने दा खारै ओंख्रि आलुदों ए बानलुथ' जादा हो गैया ना गैया ए मा नंगौ बाब दिनै नोंसोर बोरमा मोनजाबावबाय बाबा जादो होमबालाय नोंसोरनि दिनसै मैया रुनायालाय माबोरै जायामोन खोन्थालाय दे टेस्टि ओमफ्राय दाखालिनालाय मैयानिया बांद्राय गोथाव जायाखै दाखालिनासो गोथाव जादों हाइजेंआ खम जादोंना मेहा मोना जानो लुबैलायदोंनो सोर मेहा मोना नायदोंनो बिदि जागासिनो दङ नै बेफोरबायदि कफि रुनाया बेबो जागोन माखुंग्रि हाजोआव हा माखुंग्रि हाजो खनलाय मेथाइबो खनाब्रा नो होनोसै उफाय गैया जानाया लाफा दोलो सम होनांगौ बिदिनो ओमफ्राय ओइ नों जागोन जाया कफि रुनायखौ हा आखुनि होफादेरदोंमोन एसे आखुनि दं बावदों आं रुनाय ओरैबायदि गोथाव जाखायो कफि रुनाया ओमफ्राय बे जाहैबाय मा बाथोनमोनलाय बियो माइसुन्द्रि होनसै माइसुन्द्रिजों जाना बारा रायलायबाय थानो हाया ओंखाम जानायाव नङा होमबा बा अयथासार गोथाव जादोंथ' माइसुन्द्रियाबो जाग्रोनि ओंखाम दे
गेलेनायखौ मोजां मोनग्रा एबा गावबागावनि गथ'खौ पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि गोख्रों गेलेगिरि खालामनो सानग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। चिरां जिल्लानि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननाया सोलिगासिनो। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननो हागोन। फोरोंनायनि जायगाया जाबाय सापागुरि लावज्रिपारा दगरपारा गेलेग्रा फोथार आरो बेरांगाव हास्रावबारि। मख'जाथाव दि सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमिनि सोलोंसाफ्रा गुबुन गुबुन जायगायाव गेलेहैनानै जाफुंसारहोनो हादों। नोंथांमोना नोंथांमोननि गथ'खौ सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमियाव मुं थिसननानै पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्सनि आखा-फाखा गेलेगिरि खालामदो। सापागुरि पेन्सिल सिलाट मार्शल आर्ट्स एकाडेमि।